Baukungriयाव सफैबाय दिनै एडभान्स बावखुंग्रियाव बेरायनो फैबाय दिनै गाबोन सानसे दंबावो दिनैनिफ्राय फार्स्ट गाबोन सबनिया दंबावो आरोखि ना दिनै खेला दुला जादोंमोन ओमफ्राय दा बेरायनो फैबाय आं बाहायनो बिलुन बिरगासिनो गोजौआव रन बिरगासिनो बिलुन स्टेज ओरैजाय बेयावबो मा जादोंलै खेला जादों खोमा वाव स्टेजआ बारा बेलेग हाजो फांसन जागासिनो फांसन जागासिनोलै थब्ला दामगासिनो बर' सिख्ला सनमान खालामदों बर' सिख्लाखौ बर' सिख्ला मुर्ति बेथिं फांसन जागासिनो आरोखि ना रस्ता बेयाव फट' खेबजागोन आङो बर' सिख्ला मुर्तियाव वाव